फाउंडेशन का प्राइवेट जतन बुझने नांगौ जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन का कैसे प्राइवेट फाउंडेशन जों कोन गवर्नमेंट फंड्स माया कोन जगह फंड्स माया जों जे मेंबर्स दंनाय जोंनो किसा किसा का डोनेट खालायले मा खालायले दाबोनि सिमिक जों मेंबरशिप खालायै मेंबरशिप न नों खालायै बुनि स्टेट खालायमा हाय बुनि स्टेट बराम तुनो खालायो सो बुनि स्टेट रक बाम तुनो सावो नों जदि हेल्प नांगौ बा कानेक्शन दंगो मेंबरशिप दंगो हंगै सिमिक से जों ननो सुबाना हेने बरक सुजो सावो एंड एवरी ईयर बरकनि मेंबरशिप न बरक रिन्यू मा खालायो विदाउट फेल एवरी मंथ बरक डोनेशन बरक लायो साक बाय सानजागिया वे सिनि बर रगले यक ना मामंग नायो बुम देखे यगै थांमोनो जों डोनेशन रियावे अ टाइम ए बुइरग्रा थं बुइरै रांखौ खै तंग रहलिया हाने लायो दाबो कटि रह बुरुम बुरुम जों बरनि रांमानि रहसने अब सब समय ओ सप्ताहसिमनि चार जना थै थांगा नसिनि अब फंड्स दङ न तमो दङ गवर्नमेंट बुसुमान हेल्प लाया लोकल एमएलए लोकल एमडीसी त लोकल लीडर्स अक्समि बुस हेल्प लाइसिनैबा बरखने काइबिसना खालायमाननाय बरकना पारा दा खालायनाय ना यांनि दा खालायहरनाय एन यांनि त खर्चबो गोबां बानाङै सो ताबोंनि सिमि क्लियर खै जतन नाबाय नांनाय जे ओ त्रिपुरा पिपल फाउंडेशन का कैसे प्राइवेट एनजीओ प्राइवेट फाउंडेशन सो ओ फाउंडेशन इति जदि जों फ्यूचर चुबासु नांगौ के जोंबो बरक बे फोरोंना नांनाय जदि फोरोंया आंगा जों जे फोरोंजा सिमिक जों खालायलै जोंनि फाउंडेशन मोथाङै दनि मानु जों करेक्ट ताबोक जों बुनो थाङै एकरेगै नांगै बुनो थाङै बिखा खाङै नांगला खामु दिनै जों एमएलए एमडीसी तामो लोकल लीडर्स नबो जों साना नांगला खामु जदि चिनि यागो फंड्स जदि कलेक्शन दङै दं हांके किन्तु चिनि बरक वान सुगिया जेफोर हेल्प नाङा फरको वान सुगो त्रिपुरा पिपल फाउंडेशन दङ बरनो चुबासु सानसिनाय सिनिया नुगिया बर जगन तंग बुसुन तंग साइमिया बसर काजा काजा फु बेंगलुरु हकैमानि हायद्राबाद सकैमानि किन्तु कांटेक्ट करि जेफोर जों जल क्लायो आफरंके त्रिपुरा पिपल फाउंडेशन मुइदो क्लायो क्लियर है ऑल क्लियर मेक इट क्लियर जतन साइमंडी जों कैसा प्राइवेट एनजीओ प्राइवेट फाउंडेशन जोंनि थानाय कोनो गवर्नमेंट फंड्स गरै नरक जदि मेंबरशिप दङै दङ कैसे जों नरनो चुबानाय जदि गरै इंगे जों नरनो चुबाय मानिया जों त्रिपुरा सरनि बागै आसक बसर बासावै फायका किन्तु ताबक जराते जों बिट्रियल न मानखौ एमन बो दङ जे ए दादा जों ताबक लुगिं दंफोरबो नोंसोंनो आना ताक सुबाखां न फिराव इरनाय बन सानायबो दङ रैबरो जों तो फनो फिरावै सकया वन सगैया जे और रांखा बेंग दि फायगोना खरा बसक डोनेशन रखना डोनेशन रनाय रखरै न मा दङ रैनो थाङै दङ बसक डोनेशन रखा साइसे माया खरच बररक बो जेफोर नाङाफोर रहरन दङ जेफोर सानजागाफोर रहरन दङ किन्तु ताबुक जराते जों जदि नायना थाङा आंके जे फाउंडेशन बाय करंजाक बररक ताबुक जराते केबो फानो प्रॉब्लम से क्लाया सा प्रॉब्लम क्लाय सा बेटन माया सा चाक जब माया सा yang kok bangलाय इंके जे फाउंडेशन बाय करंजाय गारो बरक मामंसे असॉल्व प्रॉब्लम क्लायो फाउंडेशन बाय करंजाक तांगे प्रॉब्लम क्लाया तामनि बागै इंके बरकनो जों अलवेज नो ग्रुप ऑफ गाइड खालाय दङ के उमतिके चलेना नांनाय उमतिके चलेके जे जों उमतिके कामबो थाङै मानो चिन लाइफ न जों कामबो चले मानो हनै अलवेज नो गाइडेंस मान दं नोंसों बाय कसो गोरों जायगाखौ जों नानो बायके गाइडेंस रि मानाय जे ताम खाया नों ताम खाया नांगिया हे दे साबेला ए इंगे ताबो मारा को लगे तो तिनि नायदि मीटिंग एनै दा अगमानि कयजना फायगा 8 6 14 जना ग्रुपबो दङ 1000 जना ताइ बाकी बर रखातामो सुनानै मुसुङो दा थाङो जतन डिउटी पाइ हेनैनो जों मीटिंग सेट खालामब्ले 12टा एकटा समय ताकि जतन जॉइन खायमान तुम साइमनो जतन डिउटी दङ 12टा जरा चिनिके डिउटी करि दिबा जोंबो डिउटी दङ ताबो जों हर फाना हॉस्पिटल थाङै गुरि फैयो ता निमान हॉस्पिटल कैसे बरक एक्सीडेंट खा ऑपरेशन खा हानै तो फाना जों चिनि बरक तिब्रा सा हानै जों खिबिया साबो तामो जों नायनो थाङिया तो फाना जे तंनाय रंगा पब्लिक रंगा जे तंगो तिब्रा सा रंगा ताम नाय सुदु बेनिफिट सिमिं नायो जे प्रॉब्लम पुरो सिमिं से फाउंडेशन मुइदो खायो सो अब हाइके चले लाइक ला हमनानि फाइनल कक